जि जायगायावहाय इलेक्सन गेलेयो बे जायगायावनो आं माने गेलेगोन बेजोंनो हाग्रामाजों चेलेन्ज खालामगोन फेरेंगा सारा जुदि थाबैनो हाग्रामा सार चेलेन्ज लायैनि बादै आं जिसुया सुमफ्रामारिजों लानायानो साबसिन नंगौ दाख्लै आंबो निउसखौ नुदों दिनै सासे रुलिं गभर्नमेन्टनि सासे इएम जालायनानै बेफोरबायदि बुंनाया माने बिराद खोनासंथावि मानो होननानै बुङोब्ला सोरनिबा खामानि मावनायखौहाय मेले मावनाङोब्लासो बिदि बुङो बा बुङोब्लासो दिनै मेले मावनाङो बेयावनो जों हमनो हायो माने हाग्रामा सार बा बिपिएफ दोलोनि मावनाया बिराद गोजौसिम सहैबाय होननानै जों सानो आरो दिनै बेखौहाय जाय मिडिया फंबाय बिथाङा सोंदों नंगौ दिनै बिपिएफ दोलोनि जाय एक्स हाग्रामा महिलारि सार बिथांजोंहाय माने इलेक्सन गेलेनायनि खोथाखौ आंबो दाख्लै निउसखौ नुदों बे निउसनि गेजेरजोंहाय आं खोनादों जे जि जायगायावहाय इलेक्सन गेलेयो बे जायगायावनो आं माने गेलेगोन बेजोंनो आं हाग्रामाजों चेलेन्ज खालामगोन होननानै दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों सासे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि हिसाबै बा मेम्बार हिसाबै दिनै हाग्रामा फेरेंगा सारा जुदि चेलेन्ज लाबायब्ला बा सोरबा हाग्रामा सारजों जुदि चेलेन्ज लादोंब्ला गथिखे हाग्रामा सारखौ जोङो मालाय मान फिल्डआव ओंखारहोनो हाग्रामा सार ओंखारनाय माने जायगायानो गोदौजोबखानाय गथिखे बेनि थाखायनो हाग्रामा सार चेलेन्ज लायैनि बादै आं जिसुया सुमफ्रामारिजों लानायानो साबसिन आंनो ओंखारगोन आरो बेयावहाय जुदि फेरेंगा सारा जुदि जेनोब्ला फेरेंगा सारा गावगा जि एग्रिमेन्ट खालामो बे एग्रिमेन्ट बादि खामानिखौ मावब्लानो जाबाय मानो होननानै बुङोब्ला फेरेंगा साराथ' दा सासे इएम फरेस्ट इएम जानानै दङ बिथाङा बे बिबाननिफ्राय नागारथों आरो बेजों लोगोसे आं जि दिनै सासे गोख्रों बिपिएफनि सासे सेन्ट्रेलनि दैदेनगिरि जानानै अर्गानाइज सेक्रेटारि जानानैहाय दिनै आङो बिपिएफनि माखासे मावनांगौ जि खामानि बे खामानिनिफ्राय आङो दलद थानानै आं न'आव थागोन आं जुदि जेनोब्ला आंहाथ' बुंनो थाखाय आरो जेबो माबा गैया बा माबा मोनसे बिबानावबो गैया आं बिदि खालामगोन होननानै खिन्थु बिनि थाखायनो आं बेखौनो बुङो जे जुदि माबायोब्ला गेलेगोन आंबो बहाय राजि आरो जुदि आं जेनोब्ला आं पार्टियाव जेबो बिबान लाया आं न'आव दलद हाजिरा मुजिरा आं मावनानै जागोन आरो जुदि फेरेंगा सारा जेनोब्ला फेरेंगा सारा माने इएम बिबानाखौहाय माने नागारनांगौ बेखौ जुदि एग्रिमेन्ट खालामोब्ला आं अराय सम राजि आरो बबे समस्थियाव गेलेयो सारानो सिलेक्ट खालामथों बेखौ आं बुंबाय आरो बिपिएफ दोलोनिफ्राय नोंथाङा टिकेट मोननानै जुदि रायजो राजाफोरनि जुदि मावनांगौ हाबाखौ नोंथाङा बबेखौ गिबिसिन मावगोन दिनै आंनि माबानायाथ' दिनै टिकेट लानाय बा गेलेनाय बेफोरखौथ' आं दासिमबो सानथ'वाखै जुदि रायजो राजाया माबा मोनसे जायगायाव दोनहरनायसै उमुखखौ जोङो नांगौ होननानै बुङोब्ला बेयाव आं राजि जुदि आङो जोंनि लिडारफोर बा रायजो राजाफ्रा जुदि जि सुमफ्रामारिखौ नाङा होननानै बुङोब्ला बेयावबो आं राजि अब्लाबो आङो आंनि खामानि मावनाया आं फावसैया मावलांबाय थागोन आरो जुदि रायजो राजाया डिमान्ड खालामनानै जुदि आंनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जुदि रायजो राजाखौ नायनांगौ उमुखखौ जोंनो लिडार नांगौ होननानै जुदि बुङोब्ला बेवहाय आं राजि आरो जि मावनांगौ खामानि बे आंनि खामानियानो जाहैबाय रायजो राजानि खामानि मानो होननानै बुङोब्ला आंबो गोबाव समनिफ्रायनो गोबां खस्थ'यै देरबोनाय मानसि गोबाव खस्थ' मोनबोनाय मानसि दिनै आङो गोबां खस्थ' मोनबोनायनि थाखायनो दिनै आङो रायजो राजाखौ अराय सम अनो आरो आं रायजो राजानि थाखाय आं खामानि मावगोन आरो जुदि आं मावनो रोङाब्ला रायजो राजाया आंनि न'आव थांनानै माबायदि सोंखारि होयो बेखौ रायजो राजानो आङो खुला भाबै आं हगारनानै होयो आरो जि खामानिखौ दिनै आङो मावनो थाखाय आगान होदों बा मावनो थाखाय दिनै लादों बे खामानियानो जादों जाहैबाय जेब्लानाखि आङो 15 बोसोर 16 बोसोरनि सेंग्रामोन बे समावहाय आङो गोबां खस्थ'यै देरबोनाय हिसाबै दिनै आङो बेफोरबायदि खामानिखौ आं दिनै मावनो गोसो जादों दिनै आंखौ बिमा बिफाया आंनि जाय बिमा बिफा जोनोमगिरि बिमा बिफा बे जोनोमगिरि बिमा बिफाया जुदि आंखौ गोजौ थाखोनिफ्राय जोनोम होनायमोनब्ला बा बिल्डिंआव थानाय बा सोरबा आर्मियाव बिदिनो साख्रि बाख्रि मावनाय बिमा बिफाया जुदि आंखौ जोनोम होनायमोनब्ला दिनै खिजान आं सोरनिबा गोरिब गुन्द्रानि गाबनाय बा मेगनाव मोदै गौनायखौ आं दिनै सिनायनो रोंनाय नङामोन गथिखे बिनि थाखायनो आङो जुदि आंखौ जुदि माखासे रायजो राजाफ्रा जुदि गोजौ थाखोआव जुदि थिनहरनोब्ला गिबिसिनावनो आङो जोंनि माखासे रायजो राजा गोग्लैसोनानै थानाय जि आनडेभेलपमेन्ट सोरबा गोबां समस्यायाव गोग्लैनाय मानसिफोरखौ दिनै आङो गोजौआव दैखोलांनो थाखाय दिनै आङो आवगायलांगोन आरो आंनि आवगायनायखौ मालाबाबो हमथानो हानाय नङा आरो आंनि मावलांनायखौ दिनै रायजो राजाफ्रा नुलांबाय